हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबो बरायबावबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो बेनो जाबाय DHS नि दा जेराव बांसिन वेकेन्सि दं आं बेयाव नोंथांमोना दिन्थिगोन बेनिफ्राय पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै मा क्वालिफिकेसन नांगौ नोंथांमोना नायफिनजोबानो जाबाय दा गासैखौबो बुंबा बिराद गोलाव जागोन भिडिअआ मानोना जोबोर पस्ट दङ बेयाव तो बेनिफ्राय जोङो ड्राइभाराव नायोबा तो ड्राइभाराव 73 दङ वेकेन्सिया बेनिफ्राय STP आ 7 दङ बेनिफ्राय UR आव 30 दङ आरो लोगोसे ANM आव दङ 353 बेनिफ्राय STP आ 35 दङ आनरिजार्भआव 141 दङ तो नेक्स्टआव जोंहा थांसै बे जाबाय ICU टेक्निशियाना 47 दङ बेनिफ्राय STP आ 7 दङ बेनिफ्राय लेब टेक्निशियाना 50 दङ बेनिफ्राय STP आबो 7 दङ UR आवहाय 20 दङ स' नोंथांमोना UR आवबो एप्लाइ खालामनो हायो जेबो नङा जायफ्रा मोजां नाम्बार मोनगोन साख्रिया UR आवबो जाना फैयो बे जाबाय टेक्निकेल लाइननि तो बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायोबा जोंहा माखासे मोनबावदों जेरै फार्मासिस्ट बेयाव नोंथांमोना 70 मोनदों बेनिफ्राय STP आ जोंहा 7 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव बेयाव 27 दङ 11 नाम्बाराव अफ्थेलमिक एसिस्टेन्टआव दङ 67 बेनिफ्राय STP आ 7 दङ तो जोंहा आनरिजार्भआव 27 दङ बेनिफ्राय जोंहा थांसै दानिया गोबाव खालामा जों नन टेक्निकेल लाइनखौ नायनोसै दा आं बेखायनो नोंथांमोनखौ बुंदों जे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालाम बाट जोङो स्टाफ नार्सखौ नायोब्ला जों 164 मोनदों बेनिफ्राय STP आव 16 दङ दा आनरिजार्भआवहाय 67 दङ दा नोंथांमोना बे अलमोस्ट मोनदों STP आवहाय 90 तो टेक्निकेल लाइनावहाय दङ 90 दङ टेक्निकेल लाइनाव 90 वेकेन्सिस दङ STP नि थाखाय आरो लोगोसे आनरिजार्भआवहाय 364 दङ स' दानिया जोङो नन टेक्निकेलाव नायनोसै बेनो जाबाय LD एबा जुनियर एसिस्टेन्टआवहाय 107 वेकेन्सि दङ आनरिजार्भआव 40 STP आ 11 दङ तो बेनिफ्राय जोंहा 87 मोनदों हेल्थ एडुकेटरावहाय नोंथांमोना STP आव मोनदों 9 बेनिफ्राय UR आव दङ 32 स' नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन बे पस्टआव जायफ्रा ग्रेजुवेट जादों बेनिफ्राय डिप्ल'मा नांगोन तो नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ दा बेसेबां नांगौ जों बेखौ नायगोन 6 मान्थ्स एबा 1 इयार जानो हागौ जों बेखौ नायलांबाय थागोन स' दानिया जोङो नन टेक्निकेल लाइनखौ नायनोसै LDO दङ LD आव 107 दङ बेनिफ्राय STP आ 11 दङ आरो लोगोसे UR आवहाय 40 दङ तो बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव नायनोसै हेल्थ एडुकेटरावहाय हेल्थआव नोंथांमोना 32 मोनदों UR आव बेनिफ्राय STP आव 9 दङ बेनिफ्राय जोंहा MPW एबा माल्टिपार्पास वर्कार बेयाव दङ 260 बेनि गेजेराव STP आ 26 दङ आरो आनरिजार्भआव 104 दङ दा नोंथांमोना अलमोस्ट बे नन टेक्निकेल लाइनाव मोनदों 62 दङ जोंनि STP आव बेनिफ्राय UR आव 241 दङ दा नायदो क्वालिफिकेसना नोंथांमोना ANM आव पास खालामबा एबा नोंथांमोना एप्लाइ खालामबा स' नोंथांमोना ANM ट्रेनिं खालामनाय जानांगोन गभर्नमेन्टनिफ्राय रिकगनाइज इन्स्टिट्युसननिफ्राय अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय डार्क रुम एसिस्टेन्टआवहाय HS पास खालामनांगोन बेनिफ्राय 1 इयार एक्सपिरियेन्स नांगौनो डाइटिशियानाव नोंथांमोना BABC इन होम साइन्स विथ फुड नोंथांमोना बेनिफ्राय डिप्ल'मा खालामनाय जानांगौ अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन ड्राइभाराव नोंथांमोना HSLC पास एबा 10 पास बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स LMB थानाय जाथारनांगोन अब्लानो बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन हौवाफोरा स' दानिया जोंहा फैबाय टेक्निशियानावहाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा खालामनाय जानांगोन इलेक्ट्रिशियानाव एप्लाइ खालामबा 10 पास बेनिफ्राय ITI खालामनांगोन इलेक्ट्रिकेलाव नोंथांमोना बेनिफ्राय ICU टेक्निशियान एप्लाइ खालामबा नोंथांमोनाबो ICU नि टेक्निकेल नोंथांमोना लानाय जानांगोन पास खालामनाय जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन लेब टेक्निशियानावबो नोंथांमोना डिप्ल'मा सार्टिफिकेट थानाय जानांगौ लेबरेटरिनिफ्राय पास खालामनाय बेनिफ्राय मेडिकेल रेकर्ड टेक्निशियानावबो नोंथांमोना HS पास बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसनाव DCA खालामनाय जानांगोन प्रिफारेन्सआ मोनगोन जायफ्रा मेडिकेल लाइनाव मावखानाय दङ टेक्निशियान लाइनाव अब्ला बांसिन चान्सखौ मोनगोन होननानै बेयाव बुंदों स' दानिया जोंहा नन टेक्निकेल लाइनखौ नायनोसै दा ग्रेड 3 आव नोंथांमोना एप्लाइ खालामबा मा नांगौ मोनजोबसिगोन बेनिखायनो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैखौबो फारि नायनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय आरो दा जोङो फार्स्टआव मोनदों माखासे जोङो एसिस्टेन्ट मोनदों बेयाव जोङो BSc विथ जुल'जि नोंथांमोना 1 साबजेक्ट थाथारनांगोन आरो बे कम्पालसरि थानांगोन बेनिफ्राय LD आवहाय दङ दानिया 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट प्लास ग्रेजुवेट जाथारनांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन एकाउन्टेन्टआव BComनिफ्राय पास खालामनांगौ आरो 1 इयार नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगौनो थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा जायखिजाया नोंथांमोना बेयाव मेक्सिमाम कम्पिउटार सार्टिफिकेट बिनायखौ नुनो मोनदों डेट मिन्स दानिया कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगौ होनना बुंनाय जाबाय थ' बेनिफ्राय जोंहा माखासे कम्पिउटार दङ बेफोरावबो नोंथांमोना 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ जाथारदों एकाउन्टेन्टफ्रावबो दा नोंथांमोना बेफोरखौ नायना लादो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै थ' बेनिफ्राय जोंहा नायगोन माखासे ग्रेड 4 दङ थ' नोंथांमोना ग्रेड 4 आव हले जायखिजाया 8 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो बाट नोंथांमोना 8 पासनि माखासे डिटेल्सखौ होनांगौ जायो नों माब्ला पास जादों बेसेबां नाम्बार मोनदों पार्सेन्ट मोनदों बेखौ नांगौ जायो
दा बेखायनो जायफ्रा 8 पासनि सार्टिफिकेट दङ एबा नोंथांमोना मार्कशिट दङ थ' नोंथांमोना बेखौ होनो हागोन आरो सिम्पल 8 पासआबो एप्लाइखौ खालामनो हायो जेबो नङा स' नोंथांमोना सिम्पल 8 पास जादोंबा एप्लाइखौ खालामनो हागोन स' दाथ' एप्लाइ सोलिगासिनो दङ एप्लाइनि लास्ट डेटआ 18 फेब्रुवारिसिम थागोन आरो बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम दा जोंहा STP आ जोबोर मोजां चान्स मोनदों दा जायखिजाया 8 पासआनो एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 4 आव बेनिफ्राय माखासेयाव डिप्ल'मा नांगोन जेरै लेब एटेन्डेन्ट दङ बेनिफ्राय इलेक्ट्रिकेल हेल्पार दङ बेयाव माखासे एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बिनाय जादों दा बेखौ नोंथांमोना दङब्ला एप्लाइ खालामदो दा चौकीदारफ्राव नाङा जेरै 114 भेकेन्सि दङ कुकआव दङ 18 बेनिफ्राय हेल्पाराव दङ 4 बेनिफ्राय फिमेल एटेन्डेन्टआवहाय दङ 39 स' नोंथांमोना बेफोरबायदि पस्टआव 8 पास जादोंबा एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लोगोसे ग्रेड 4 पियन दङ स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिफ्राय कन्ट्रेक्चुवेल जायफ्रा मावखानाय दङनो बांसिन प्रेफारेन्सखौ मोनगोन होनना बुंदों आरो जायफ्रा हेल्थनि आन्डाराव दङ कन्ट्रेक्चुवेल हिसाबै जेरै स्टाफ नार्स दङ NHMनि आन्डाराव बेनिफ्राय गोबां रोखोमनि भेकेन्सि थायो दा बिथांमोनाहाय बांसिन चान्सखौ मोनगोन आरो दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना बे PDF फाइलखौ नायनानै गासैबो डिटेल्सखौ लाजोब डाउनलड खालामनानै